खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगावनि फानुवारि गामियाव गासै मोनब्रै क्लाबनो फेन जार्सिजों लोगोसे जोलुर राननानै होदों। मानासाव गान्दा आरो गुबुन जिब जुनार बुथारनायाव लोब्बा थानाय साबा सुरां सिखारिया हमजादों। G20 डिनाराव हेंथा दोलोनि दैदेनगिरि मल्लिका अर्जुन खारगेया हांख्रायजायाखैसै। जरहाटआव सारन्थाइ गावजानानै मा 30निफ्राय मा 40 हादिदग्ला दाउ थैदों। फैगौ सानबायाव सा सानजा रायजोआव गोबां अखा हागोन फोरमायदों बोथोर बिगियान। नगावनि आमबागान हस्पिटालाव डाक्टारनि आंखाल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लाइमोनफोरखौ जोलुर गेलेनाय बिथिङाव जौगाहोनांगौखौ नोजोर लाखिनानै गुबुन गुबुन ओनसोलाव जार्सि इजारजों लोगोसे जोलुर राननानै होनाय बायदिनो गसाइगावनि फानुवारि गामियाव गासै मोनब्रै क्लाबनो समाज सिबियारि चन्दन बसुमतारिया फेन आरो जार्सिजों लोगोसे जोलुर राननानै होयो। लोगोसे बे जोलुर जार्सि इजार राननाय हाबाफारियाव बाले बसुमतारिजों लोगोसे मिरु लाइमोन इउपिपिएल दोलोनि नेहाथारि फ्रान्सिस टम्प, मालागुरि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि नेहाथारिमोनजों लोगोसे मालागुरि आरो फानुवारि ओनसोलनि गोबां सानसुमै आरो गोबां गेलेगिरिमोनखौ बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों नुजाफैनाय लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनाय, गाज्रि खामानि मावनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गेलेनाय बिथिङाव बयबो गोसो होनानै साफा मोजां गेलेगिरि जानांगौ। लोगोसे सोलोंथाइ बिथिङावबो बयखौबो गोसो होनांगौ होननानै खावलायो चन्दन बसुमतारिया। हायुङारि मानास हाग्रामानि गान्दा बायदि गुबुन गुबुन हाग्रानि जुनार बुथारनायाव सोमोन्दो थानाय साबा सुरां सिखारिखौ हमदों हाग्रा बिफाना। सुरां सिखारिनि न'निफ्राय मोननो हादों गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ, गान्दानि गं मोनसे, गान्दानि आसुगुर, बिगुर, मोसानि आसुगुर, बनगुरुनि बिगुर, मै गं, मैसोनि गं बायदि गुबुन गुबुन हाग्रानि जुनारनि अंग बाहागोफोर। शुक्रबारखालि बासबारि रेन्जआव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों रायजोनि गिबि हाग्रा रैखाथि सन्दीप कुमार आरो मानासनि फिल्ड डाइरेक्टर राजेन चौधुरीया मिथिहोनाय बायदिब्ला मानासनि बासबारि रेन्जनि काहितमा पिटनि साखाथियाव थानाय सामथाइबारि गामिनि लाथा बर'नि न'आव सिग्रोमनानै सिलाइजों लोगोसे हाग्रानि जुनारनि अंग बाहागोफोरखौ जब्द खालामो। बेनि उनावनो रहेन बसुमतारी, महेन बसुमतारी, बिजय बसुमतारी आरो टेरा दैमारिजों लोगोसे साबा सिखारिखौ एरेस्ट खालामो। हमजानाय माखासे सिखारिफोरखौ गोबां मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दङ। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दानावनो मानासाव माखासे गान्दा थैनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन, जायफोरखौ गावजों गावनि जुजिलायनायाव थैदों होननानै सिगाङावनो हाग्रा बिफाना मिथिहोदोंमोन। नाथाय बे गान्दानि गं मोननाय जाथाया मानासाव सुरां सिखारिनि हान्जा थानायखौ फोरमान होदों। 9 आरो 10 सेप्तेम्बर सनिबार आरो रबिबार खालि साननैनि हाबाफारिजों भारतआ खुंनो लानाय G20 जथुमाव बाहागो लाफैनाय गासैबो हादरनि दैदेनगिरि एबा थान्दैफोरखौ हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ सनिबार खालि मोनानि जानाय आदारखौ जाहोगोन। बे G20 डिनार हाबाफारियाव मोनफ्रोमबो हादरनि थान्दैफोरनि अनगायैबो मोनफ्रोमबो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरखौ बाहागो लानो थाखाय हांख्रायदों हादरगिरिया। नाथाय रायजोसभानि हेंथा दोलोगिरि मल्लिका अर्जुन खारगेखौ हांख्रायाखै होननानै मल्लिका अर्जुन खारगेया मावख'निफ्राय मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे G20 डिनार हाबाफारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हादरनि जानानै बयखौबो बरायगोन। G20 रैखाथि बिबानाव थानाय दिल्ली पुलिसनि गाहाय मावख'गिरि मुकेश परदेशिया मिथिहोदों दि गासै मोन 40 हादरनि थान्दैफोरा बे G20 जथुमाव बाहागो लाफैगोन आरो मोनफ्रोमबो हादरनिफ्राय सा 150निफ्राय सा 200सिमहालागै जागोन। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो हादरनि हादरगिरि एबा गाहाय मन्थ्रिफोरजों लोगोसे नेहाथारि आरो रैखाथि हान्जा फैफायो।
खर'सा आसामनि जरहाट जिल्लायाव बृहस्पतिबारनि हर आरो शुक्रबारनि फुं समाव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो सारन्थाइ गावनायजों गेदेर गेदेर बिफांफोराव बाहा लानाय गोबां हादिदग्ला दाउफोरा थैनो गोनां जादों। जरहाट जिल्लानि भगनिया गामिनि रन्दै दैमा रुगुङाव शुक्रबारखालि फुंनि समाव मा 30 निफ्राय मा 40 हादिदग्ला दाउनि गोथै देहाखौ मोननो हादों। जायगानि रायजोफोरा मिथिंगा मोजां मोनग्रा गोबाङानो बे गोबां बिबांनि हादिदग्ला दाउनि थैनायखौ मिथिनानै जोबोरैनो दुखु मोननाय फोरमायदों। सा सानजानि रायजो आसाम, मेघालया, नागालेन्ड, त्रिपुरा, मिजोराम, मणिपुर आरो अरुणाचल प्रदेशआव फैगौ सानफायाव गोबां अखा हागोन। IMD एबा इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्ट गुवाहाटी केन्द्रआ मिथिहोनाय बायदिब्ला अखाजों लोगोसे सारन्थाइ गावनाय आरो जायगा जायगा बारहुंखाबो बारनो हागौ। फैगौ 12 सेप्तेम्बरसिम अखाया हाबाय थानो हागौ होननानै गुवाहाटी केन्द्र बोथोर बिगियाना मिथिहोदों। नगाव जिल्लानि आमबागानाव थानाय आमबागान स्टेट डिस्पेन्सारि हस्पिटालाव डाक्टारनि आंखाल नुजादों। बेमार नायजानो फैनाय रोगिफोरा डाक्टार गैयिनि थाखाय ओरैनो थांफिननो गोनां जादों। गोबां साननिफ्रायनो जायगानि सुबुंफ्रा डाक्टारनि आंखाल नुनानै गोबां खेब जिल्ला खुंथायनो खिन्थासेयावबो रावबो जोथोन लायाखै। जायनि जाहोनाव आमबागान ओनसोलनि खुद्रिनाय रायजो राजाया 8 सेप्तेम्बर शुक्रबारखालि आमबागान स्टेट डिस्पेन्सारि हस्पिटालनि गेटखौ खाथेनानै फांथेदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।